नोंथांमोननि मण्डलीनि मानगोनां पास्टर बिथां बे समखौ इसोरनि गुसुं बायखौ बुंनो थाखाय आंनो हगारनानै होबाय बिथांखौ हामबायहोदों लोगोसे बिथांजोंनो मावफाग्रा मण्डलीनि नेहाथारि ट्रेजारार आरो महिलानि जेसेबां दैदेनगिरिफोर दं लाइमोनफोरनि दैदेनगिरिफोर आरो मानगोनां जेसेबां व्यक्तिफोर दं आरो दिनै बे गोदान दिनावहाय सफैनो हानाय ख्रिस्ट' सिबियारि बयखौबो आङो जोंनि बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि जानानै नोंथांमोन बयखौबो आङो गोदान बोसोरनि मुङै आङो बरायनानै आं नाजावना लाबाय आरो नोंथांमोनखौ हामबाय होननानै बुङो। जोङो इसोरनि गुसुं राव जों सोलोंगोन। जोङो गोबावथार जिरायबाय जोङो गुबुन गुबुन रोखोमै जोङो दिनैनि दिनखौ जों मेहेरगोनां खालामबाय आरो जोङो इसोरखौ जोङो हामबाय होबाय बाख्नायबाय सिबिबाय। बेजों लोगोसे जोङो दायो दसे सम इसोरनि राव जों सोलोंगोन। गोलाव लानाय नङा, सिन्था खालामनाङा नोंथांमोना। खुब सम्भब नोंथांमोना सोरबा सोरबा ओंखाम जाबाखै दा जाबाखै जों गुसुङैल' लानानै जों बारगोन। जोङो नायनि फोरबोनियाव थांखि लानाय मानसिफ्रा मावफुंजायो। जाय व्यक्तिफ्रा जाय ख्रिस्टियान इसोरखौ खुलुमग्रा व्यक्तिफ्रा फोरबोनियाव जि थांखि लायो फोरबोखौनो सिगां थांखिनानै जाय थांखिफोरखौ लायो बे व्यक्तिफोरनि थांखि लानाया जाफुङो होननानै जोंनो मिथिहोदों। बेखौ सापर्टिं खालामनो थाखाय जोङो मोनसे बाइबेल सिरि फरायनि बोसोन बिजाबनि लिरनाय 16 अध्याय 3 फोरखौ जों फरायगोन। Proverbs chapter number 16 verse 3 बोसोन बिजाबनि 16 अध्याय 3 फोर आङो फरायनि मुङै फोरबोनि मुङै नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबोनिफ्राय बोर बिदो अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन। खनसे रिपिट खालामनि नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबोनिफ्राय बोर बिदो अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन। गुसुं आरज खालाम। अनसुला गोथां इसोर आफा बे समनि थाखाय नोंखौ हामबाय होदों। नायनानै बे समाव जों नोंनि बाइकखौ सोलोंनायदों। बे समखौ जों नोंनोनो होबाय। नोंनि फिसाफोरनि जिबन नोंनि बाइकखौबो नोंनि फिसाफोरनो नोंनो फोरोंदों। आफा बे समाव माबाफोर सैताननि जेंनाफोर दंब्ला गोजान खालाम। बे सम जों बयनिबो जिबन नोंनो होना जिसु ख्रिस्टनि मुङै बियो आमेन। जोङो मिथिगौ दिनै प्रथम दिन हिसाबै जोङो दिनैनिफ्राय लानानै जोंनि जि 2020नि जि हान्थिनाय जोंनि जिबन जोंनि डेलि रुटिन जोंनि सानफ्रोमबोनि जोंनि हान्थिनाय जोंनि मावनाय जोंनि खामानिखौ लानानै जोंनि ख्रिस्टियान जिबनखौ लानानै जोङो दिनैनिफ्राय जों आवगायगोन। जोङो मिथिगौ गितफोरनि 119 105 जोंखौ जेरैबायदि फोरोंदों नोंनि बाथ्राया आंनि आथिंनि देम्फो आरो लामायाव स्रां होग्रा जाबाय होननाय बायदि दिनैनि दिननिफ्राय जोंनि थाखाय जों बयनिबो थाखाय जोंनि आथिंनि देम्फोआ जिसु ख्रिस्टनि राव गोथां राव जानांगोन आरो बिसोर जोंखौ स्रां होब्लासो जों दहाय बोसोन बिजाबाव फरायनाय बायदि अब्लासो जों जोंनि थांखियाव जों सहैगोन। बेखौ बाइबेला जोंनो रोखायै जोंनो मिथिहोयो। जोङो बेनिखायनो जों नायनि जोङो जेब्ला नायो गोदान बोसोरजों लोगोसे जोंनि जिउखौ फोरबोनो जोङो गथायनांगौ। 1 करिन्थियानि 6 अध्याय 20 फोराव जेब्ला जों फरायो जोङो बेखौ जोङो मोननो हायो जे जोङो गोदान बोसोरजों लोगोसे जों गासैबो जों गोजामखौ गारनानै गोजामखौ जों बावनानै जोङो जोंनि गोदान थांखिफोरनि थाखाय जोङो इसोरनियाव जों गथायनांगौ होननानै बुंदों। जोंनि जिबनखौ प्रथमाव जोंनि जिबनखौ जेरै रमनि 12:1 जोंनो दिन्थिनाय बायदि इसोरा बयनिख्रुइ साबसिन बुलि बबेखौ बुंदों? जोंनि गोसो मोदोम जिबन इसोरनो गथायनाय इंक्लुडिं लाइफ जिबन जाय जिबनखौ इसोरा जोंनिफ्राय बिदों बे जिबनखौनो जों इसोरनो जों होनो नांगौ होनना बुंदों। जेब्ला जों बे जिबनखौ जों दिनै इसोरनो होयो अब्लासो जोंनि बे जिबना जेब्ला इसोरनि जायो। दाख्लै जोङो बर' दिनाव सोलोंबाय जोङो जोंनि जिबनाव जों इसोरखौ जों जायगा होबाय। जिसु ख्रिस्ट गथ'खौ जों जोनोम जाहोबाय। करिन्थियाव बुंनाय बायदि जोंनि मोदोमा जोंनि सोलेरा इसोरनि थाग्रा न' होननाय बायदि जोंनि बे जिबनाव इसोरा दङखाय जों बे जिबनखौनो जों इसोरनि होनि दिनै। अब्ला जोंनि फैबाय थानाय दिनफ्राव जोङो इसोरनि आशीर्बादजों जों दैदेनलांगोन। 2 इतिहासनि 7 अध्याय 32 जों बुंदों ने
जोंनि गोरोन्थिफोरखौ फोरबोनो गथायनायजों जोंनि जिबनखौ गथायनांगौ जायखौ नोंथांमोना एसे सिगां खालामबाय गोबां मानसिफ्रा जोङो जोंनि सानफ्रोमबोनि जिबनाव जोङो गोरोन्थिखौ मावो मानसि हिसाबै दा जोङो बे गोरोन्थिफोरखौबो जों इसोरनो गथायनांगौ जोङो जेब्ला गोथार जागोन ना आं गोथारखाय नोंसोरबो गोथार जा होनदों बाइबेलाव इसोरा गोथारखाय जोंखौबो गोथार जानो थिनदों जोंनि बे स्पटलेस दाग गैयै जोंनि जिबनखौसो इसोरा लाबोदों जोंनि दाग गोनां जिबनखौ लानो बेनिखायनो जोङो सिगाङावनो जों कनफेस खालामनांगौ जोंनि जिबनखौ गथायनो थाखाय आरो जोङो गोरोन्थिखौ जों स्वीकार खालामनायब्ला जों गावजों गावनि गेजेरावबो जों बेखौ नागारज्लायनांगौ होननानै कल'सेनि 13:4आवबो जोङो खोन्थादों जों नागारज्लायनांगौ जोङो इसोरनाव खमा बिनानै जों मानसिनि गेजेराव नागारज्लायनो हायाब्ला जोङो बेबो जोंनिया जानाय नङा बेनिखायनो जोंनि गेजेरावबो जों नागारज्लायनो जोङो गासैबो संसारनि हाबिलासफोरनिफ्राय जोङो संसारनि हास्थायनाय लुबैनायफोरनिफ्राय जोङो जेरैबायदि 2019 समाव जों थाबायदोंमोन बे गासै फिक्सारफोरखौ गारनानै दहायनाय बायदि गासैखौबो गारनानै जों गोदान जिबन लानानै मोनसे हान्थिदों जोङो गासैबो सिगांनि फ्लेशबेक 2019नि जों 365 डेजआव 365 दाव जों जेरैबायदि जों थाबायदोंमोन जादोंमोन लोंदोंमोन गानदोंमोन जोमदोंमोन जों गुवार लामाजों थाबायदोंमोन रंजादोंमोन हामायखौनो मावदोंमोन गाज्रिखौनो मावदोंमोन ना नैबेफोरखौ जों बावनानै गोदान जोङो बांसिन जों संसारनि लामायावनो जों थाबायदोंमोनब्ला जों बांसिन जों रंजादोंमोनब्ला बे गासिबो गारनानै जों दिनैनिफ्राय जों गोदान थांखि लानानै जों इसोर गावनि जिबनखौ गथायनानै जोङो दिनैनिफ्राय जों थाबायनो 1 जौखोन्दो 2:15 17 जोङो बेखौ दिन्थिदों जों संसारनि हाबिलासफ्रा मालाबा जोंखौ इसोरनिफ्राय जोंखौ गोजान खालामो मानोना बियो जेब्लाबो जोंखौ हमथायो मोजां जानायनिफ्राय हमथायो इसोरनि जानायनिफ्राय हमथायो धोरोमिया जानायनिफ्राय जोंखौ हमथायो संसारनि हाबिलासफ्रा ना नोंथांमोना मिथिदों जानांगौ बयबो मिथिखायो एसे जोंनिया खाथियावनो दैजिं फेस्टिभेल जागासिनो दं गोबां लाइमोनफ्रा गोबां जोंनि इसोरखौ फोथायग्राफ्रा एन्टारटेइन थांदों रंजाहैदों जोङो संसारनि रंजानायखौ जों बांसिन मोनो जाय रंजानायफ्रा जोंखौ जेब्लाबो जोंनि मरेलिटि जोंनि गोथारथि जोंनि धोरोमिया आखुथायफोरनिफ्राय जोंखौ गोजान खालामनानै दोनो जेब्लाबो अब्ला इसोराखौ जोंनि जिबनखौ लानाय नङाथ' जोंनि जिबनखौ लानाय नङा बेनिखायनो जोंनि जिबनखौ गथायनोब्ला जों गासै बेफोरखौ नागारनांगोन अब्लासो जोङो मा फोथायनायाव जों आब्रुथि जों जानांगोन 2 पेट्र'नि 1:5 जायखौ बुंदों जोङो जों डिसिप्लिन फोथायनायजों जों इसोरनो जों गावनि जिबनखौ जों गथायनो नैथियाव गोदान बोसोरजों लोगोसे गोदान मिजिं लानानै जोङो आवगायलांनो नांगौ फिलिपियानि 3:14 जों जोंनि जिबनखौ गथायबाय नाम्बार 1आव नाम्बार 2आव जोङो मा जों गोदान बोसोरजों लोगोसे जों गोदान थांखि लानानै जों जोंनि जिबनखौ जों आवगायलांनो नांगौ अब्लासो जों थांखियाव सहैगोन जों अब्लासो सहैगोन गावनि थांनांगौ लामाखौ फोरबोनो जोङो बेनिखायनो जों गथायनो इफिसियानि 5:14 जोंनि थांनांगौ लामाखौ जों इसोरनो जों गथायनो मानोना जोंनि थांखिखौ इसोरा मिथियो जेरेमियानि 29:11 जोंखौ खोन्थादों जों बयनिबो थांखिखौ इसोरा मिथियो होनना बुंदों इसोरा जोंखौ सोरजिदोंब्ला जोंखौ जोनोम होदोंब्ला संसाराव इसोरानो जोंखौ दोनदोंब्ला जोङो फोथायोब्ला इसोरा जोंखौ दैदेनदों इसोरा जाहोदों इसोरासो जोंखौ प्रटेक्ट खालामदों दिनैसिम गोथां महर होना दं इफ वी बिलिभ दैट जों बेखौ फोथायोब्ला जों इसोरनो गावनि जिबनखौ होनोबो हानांगोन जायखौ जों फोथायो someone who trust जों जायखौ फोथायो जों बेनोसो जों दै गोसोखौ होयो नंगौना नङा एसे ससियेल बे जोङो सोरखौबा फोथायब्लासो जों बेनो गोसोखौ होयो आरो बेजों जों खाथि जायो इसोरखौबो जों दिनै नोंथांमोना फोथायोब्ला 365 days इसोरा आंखौ प्रटेक्ट खालामदों इसोरा आंखौ जाहोदों खांहोदों गानहोदों जोमहोदों food, clothing and shelter, even spiritual food, आत्मिकनि जिबन, आत्मिकनि आहार नोंथांमोना फोथायोब्ला नोंथांमोना बे इसोरनोनो गावनि जिउखौ गथाय आरो बे इसोरनोनो जोंनि थांखिखौ मिजिंखौ खोन्थानानै जों बेजोंनो जों आवगायलांनि गावखौ गथायनायजों गोनांथिफोरखौ सायख'नानै जों लानांगौ
आरो जों बेखौ सायख'ना लानायजों जोङो मा जोङो आवगायलांनो गोनां नेसेसारि थिंस आननेसेसारि थिंस नङा माब्लाबा जों जोंनि जिबनाव मा खालामो नाङै बुस्थुफोरखौ हामै बुस्थुफोरखौ जोङो हास्थायनानै मोननो लुबैनानै जोंनि डिसिप्लिनारि फोथायनायखौ जों नस्थ' खालामना लायो जोंनि फोथायनाय जिबनखौ जों नस्थ' खालामना लायो जायखौ जोङो हास्थायनाङा जायखौ जोङो गोसोआव लुबैनाङा जायखौ जों होसोनाङा जायखौ जों नागिरनो नाङा बेखौ हास्थायनानै जोंनि फोथायनायनि डिसिप्लिनखौ जों नस्थ' खालामनानै गोबां जोंनि ख्रिस्टियानफ्रा जों बेखौ मावनाङा थिग बिसयखौ जों सायख'ना लानानै जोंनि थांखिखौ लानानै जों आवगायलांनो गोनां जोंनि थांखिफोरखौ जों इसोरनो खोन्थानि बोसोन बिजाबनि दहाय बुंनाय बायदि जों जोंनि थांखिखौ जों खोन्थानि बेनिखायनो बोसोन बिजाबनि सल'नियाव जों बुंदों जों गोसोआव जों गोबांथार मावनो सानो होनना बुंदों गोबांथार मावनो सानो नोंथांमोना दिनै एक्टरे नोंथांमोननि जिबनाव गोबां प्लान्सफोर गोबां पलिसिसफोर गोबां आइडियलजिसफोर गोबां एक्सपेक्टेशनफोर गोबां डिजायार्सफोर दं जानांगौ संसाराव थांना थानाय समाव मानसि हिसाबै न'खरखौ लानानै गावनि बिजनेसखौ लानानै मावनायखौ लानानै फरायनायखौ लानानै जों बयहाबो डिजायार्सफोर थायो थांखिफोर थायो बे गासैबो थांखिफ्रा माब्ला जाफुङो जेब्ला नों इसोरनो फोथायगोन अब्लासो बे जाफुङो ओमफ्राय बे इसोरनि हास्थायनाय बायदि जाफुंगोन नोंथांनि हास्थायनाय बायदि नङा जेब्ला नोंथाङा नोंथांनि हास्थायनाय बायदि जाफुंहोनो नाजागोन नोंथाङा भुल आखौनो मावगोन इसोरनि हास्थायनाय बायदिसो जाफुंगोन जोंनि थांखिया नङाब्ला जोंनि मावनाया गोरोन्थियानो जागोन जोंनि फिथाइया गोरोन्थियानो थागोन अब्ला जोंनि इसोरनो गावनि जिबनखौ फोथायनाय इसोरनियाव भरसा खालामनानै जोङो मिजिं खालामनानै जों आवगायनाय हलाय जागोन जोंनिया बे जायखौ लानानै जोङो जोबथानायाव जेब्ला फिथाइ मोननांगौनि सम जागोन जों गावखौनो रियलाइज खालामगोन येस आइ हेभ डान मिस्टेक आइ हेभ डान रं आं भुलाखौनो मावबाय आं गोरोन्थियाखौनो खालामफ्लांबाय बुंनो गोनां जायो उनाव बुंनो गोनां जायो मानो जों जोंनि जिबन जोंनि गोसो जोंनि थांखि जोंनि उइलिंनेस इसोरनो जों गथाया गोबां समाव बेनिखायनो जोङो जोंनि थांखिखौ इसोरनो गथायनि जोबथानायाव फोरबोनो जोंनि थांखिखौ लामा आरो थांखिफोरखौ जोंनि थांखिफोरखौ फोरबो जाफुंहोनो हायो फिलिपियानि 4:6 इसोरासो जाफुंहोयो गुबुना जाफुंहोआ इसोरासो जाफुंहोयो साम्स 23 गितफोरनि 23 नाम्बार 1निफ्राय 6 जेब्ला जों नायो बिनि मरेलखौ जेब्ला जोङो सामाराइज खालामो डेभिड जिहुदिफोरनि राजामोन बे डेभिडआ गावनि जिबनाव जेब्ला बे सेंग्रा समनिफ्रायनो बे वान्टेड जादों खारनो गोनां जादों जों बयबो मिथिगौ बिनि लाइफ हिस्ट्रिखौ बिथांनि जिबनाव जेबो थांखियानो गैयामोन सिमाङानो गैयामोन माबा मोनसे मोजां फिउचारानो गैयामोन समायसाव दंमोन बिथाङा खारनो गोनां जादों जोंबायदि मोजां न'आव थानो मोनाखै मोजां जानो मोनाखै मोजां नुनो मोनाखै बाइबेला जों खोनादों बे समाव डेभिडआ इसोरनि गानहोजानाय इसोरनिफ्राय जाहोजानाय इसोरनि प्रटेक्शन रैखाथि होनाय आरो इसोरनि दैदेननायखौ मोननायनि थाखाय डेभिडआ गितफोरनि 23 नाम्बाराव इसोरखौ एक्नलेज खालामदों बाख्नायदों इसोरखौ हामबायदों इसोरखौ गावनि लावखार होनना बुंनो गोनां जादों The Lord is my shepherd I shall not want इसोरा जोंजों थायोब्ला इसोरा जोंनि लावखार जायोब्ला जोंनि जिबनाव जेबो थोयै जानो नङा जानांगौ डेभिडआ बेखौ जोंनो खोन्थादों बियो आंखौ गोजोन गाज्रिनिफ्राय फोथैयो होनना बुंदों God is the only person who can give us peace in our life इसोराल' सासेल' जाय इसोरा जोंनि जिबनाव शान्ति होनो हायो जाय शान्तिखौ जोंनो जेबो बेसादा होनो हाया पृथिबीनि जेबो मुवा जोंनो होनो हायो खोमा पृथिबीनि मानसिफ्रा शान्तिखौ नागिरबायो थाखा गारो खस्थ' खालामो मोननो थाङा शान्तिखौ इसोरासो जोंनो शान्तिखौ लाबोयो बेनिखायनो इसोरा जोंनो जगायग्रा शान्ति होग्रा दैदेनग्रा जोंनि गासैबोब्ला
जों मानोथो गुमजाया बे इसोरजोंलाय बे इसोरजों जेब्ला गुमजागोन डेभिडनि जिबना जेरै साक्सेस जादोंमोन राजा जादोंमोन डेभिडआ बेबायदि जोंनि जिबनावबो जोङो दिनै नायबाय जोङो इसोरखौ लानानैसो जोंनि थांखिया साक्सेस जायो डेभिडनि जिबनाव जेरै साक्सेस जादों जोंनि जिबनावबो दिनै इसोरखौ लानानैसो साक्सेस जादों मानोना इसोरासो जोंखौ रैखा खालामो मानोना फोरबोआ जोंखौ गासैबो गाज्रि जाथायफोरनिफ्राय बासायना लाखिफ्लायो होननानै जेसायानि 43:2 जोंखौ बुंदों इसोरासो जोंखौ गासिबो जाथायफोरनिफ्राय जानांगौ हामिफोरनिफ्राय रैखा खालामनानै लाखिफ्लायो होनना बुंदों अब्ला जों मा सोरनो जों फोथायनांगौ इसोरनो जों फोथायनांगौ जोंनि थांखिखौ बेनो खोन्थानांगौ मानोना फोरबोआ अरायबो जोंनि सिगाङाव थाफ्लायो साम्स 91:1 जेब्ला लायो जोङो गितफोरनि 91खौथ' होनोब्ला आं हासानि बिथिङाव बुङो 91:1-3 जेब्ला लायो बिथांमोना फोरबोआ जोंनि जेब्लाबो सिगाङाव थायो बेनिखायनो जों फोरबो जोंनि जेब्लाबो सिगां खालामनांगौ लावखार खालामनांगौ जोंनि जिबनखौ गथायनांगौ जोंनि उइलिंनेसखौ बेनो खोन्थानांगौ जोंनि थांखिखौ बेनि मिथिहोनांगौ आरो जों बे इसोरनि बाइकखौ बायदि जों थाबायनांगौ अब्लासो जोङो दिनैनिफ्राय लानानै December 31st of 2020 सिमाव जोङो इसोरनिफ्राय दैदेनजानाय मोनबासो जोंनि जिबनाव जों गासिबो साक्सेस खालामनो हागोन हामबायसै आं इसोरनि गुसु बाइकखौ मावनानै फोथायबाय थेंक इउ इसोरनि रावखौ गुसुङैब्लाबो जोंनि गेजेराव मेहेर गोनां खालामबाय इसोरा जेब्लायबो बिथांनि न'खराव थानानै हेफाजाब होथोंसै